राजखुंगुर जाना फैबाय आंनि जिउआव नों गोरलै बिलाइ बादि खिलिबाय मिजिं। खुलुमबाय रायजोफोर, नोंथांमोननि सेरावहाय आंनि खोथा होनाय मथे आरो नोंथांमोननि डिमान्ड बायदि आङो हाबानि भिडिअखौ दिनै लाबोनाय जाबाय। दा बे भिडिअखौ नायनायनि सिगां नोंथांमोना आंनि फंनैसो खोथाखौ खोनासंलांग्रोबानो जाबाय आरोना रायजोफोर। ओमफ्रायहाय दा गोबाङानो मा होनो हाबानि भिडिअस नायोबा गोबाङानो उइस खालामहरो नङा होमबा, कंग्रेचुलेसन्स टु मेरिड लाइफ होननानै। दा आंनि बेलायावखौ बेबायदि कमेन्ट्सखौ हरनो नाङा, आं नोंथांमोनजोंहाय मोनसे कमेन्टसो रिकुवेस्ट खालामगोन आरोना दा उनावहाय। दा रायजोफोर ओमफ्रायहाय खायफाया साननो हागौ जे बे भिडिअखौ मानो दासो हगारखो होननानैहाय। दा बेनिबो रिजन दङ आरो आंबो खोथा होनाय जाबाय नालाय। आरोबाव बेनि गुबुन मोनसे रिजना जाहैबाय दा जोंनि ससाइटियावबो माने दावरि बा सम्पतिनि दारैहाय गोबां हिनजावफ्रानो माने माबा जानो गोनां जायो, माने मा होनो खस्थ' भुगिनो गोनां जायो आरो गावनि जे संसार जानायनि सिमां बे सिमांखौहाय थेर बेथेर खालामनो गोनां जायो आरोना। दा सोरनि महरावहाय सोरनि महराव माबायदि साननाय दं जों रावबो बुंस' हाया नङा होमबा, जायनि थाखाय बेबायदि भुगिनो गोनां जायो। थ' जेरैबायदि आंबो भुगिदोंमोन जाहाथे रावखौबो नेक्स्ट टारगेट खालामनो हाफिना बेबायदि, आरो मा होनो नेक्स्ट टारगेट खालामनो हाफिना, जाहाथे रावबो बिसोरनि बेबायदि सम्पतिनि जालावहाय जाहाथे खस्थ' मोननाङा, बेखौनो आङो नोंथांमोनजों बेखायनो आङो नोंथांमोनजों शेयार खालामनाय जादों आरोना। नोंथांमोनाबो नायनानै लाबानो जाबाय सोरनि महराव माने महरखौथ' नायनानै सिनायखाया मानसिफोरखौहाय, सोरनि महराव माबायदि साननाय थायो। दा नेक्स्ट टारगेटआव सोरनिबा बिब'बो जानो हागौ, बिनानावबो जानो हागौ, सोरनिबा बिमादैबो जानो हागौ, बिमानैबो जानो हागौ नङा होमबा। दा बेखायनो जेसेबां हायो भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय। ओमफ्रायहाय नोंथांमोनाबो सिनायनानै लाबानो जाबाय सोरनि महराव माबायदि साननाय थानो हागौ होननानैहाय। दा हाबा होननाय बुस्थुखौहाय जेन'बा हाबा होननाय बुस्थुखौ माने गोसोबायदि बेबायदि सिफायनो हायोमोनब्ला जोङो समाजनि गेजेराव माने हाबा लानायनि गोनांथि दंमोन नङा होमबा रायजोफोर। समाजखौ साखि खालामनानै बा भगबानखौ भगबाननि समायखिरा लानानै हाबा मोनसे गोथार जुलिखौ जायो नङा होमबा। जायखौ गोथार जुलि होननानै बुङो। समाजनि बयबो साखि, समाजनि मानसिफोराहाय साखि थानो थाखायनो जेनेबा गाव गावनि खामानिखौ नागारनानै बे जाहाथे बे हौवा आरो हिन्जावा मोजाङै सुखि संसार जालांनो हाथों होननानैहाय मा बोर सारस्रिफैयो नङा होमबा। दा बै समाजनि मानसिफोरनिनो जेबो भेलु थाया, बा समाजनि मानसिफोरनि जे बिसोरनि साखियाबो जेबो भेलु गैयै बायदि माने गोसोबायदि नागारलायनाय माने जोंनि गेजेराव दा सोलिनायखौ नुनो मोनदों आरोना। माने हाबा होननाय बुस्थुखौ माने खेला बायदिसो खालामबाय आरो, जेनेबा गावनि डिमान्ड बायदि मोनासै, दा बे संसारखौ सिफायनांसिगौ बा बे संसारखौ आङो नांलिया बेबायदि होननानैहाय माने ओरैनो गोसोबायदि लालाय गारलाय बेबायदि खालामनायाथ' जाया नङा होमबा रायजोफोर। दा जोंनि गेजेरावहाय दा हौवा आरो हिन्जाव जायोब्ला, बिसि फिसाय जायोब्ला एसे एनै गेंग्रि गुंग्रुङाथ' बयनिबो गेजेराव जाखायो, जाया नङा नङा होमबा। दा बेफोरनि गेजेरावबो जोङो गोरोबलायनानै जेन'बा मिलायलायनानै जोङो हाबा जाबाय जेला, जोंहा हाबाया खेनसेल', जोङो संसारखौ जयै जालांनांगोन, मोजाङै जालांनांगोन होननानै जोंहा बुजिलायनो थानांगौ नङा होमबा। दा बेफोरबायदि फिसा नंखाय डिमान्डनि थाखायनो बा माबा मोनसे बेफोरबायदि गाज्रि साननायनि थाखायनो माने संसारखौ सिफायनांगौ बिदिथ' जायाना रायजोफोर। ओमफ्रायहाय दा बेखायनो आं नोंथांमोननि सेरावहाय बेखौनो माने कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोननि नोजोरखौ होबानो जाबाय जे सासे हिन्जाव बा सासे बिसि फिसाय जाखांनायनि उनाव आरोना, सासे हिन्जावा गावनि हौवाखौ मानि थाखाय जेनेबा गारथावना जानो हागौ, बा हौवाया हिन्जावखौ मानि थाखाय गारथावना जानो हागौ नङा होमबा। बयहाबो आलदा आलदा रिजन थानो हागौ नङा होमबा। दा बे रिजनफोरखौहाय नोंथांमोना आंनो कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय दे। माबायदियाव जोङो गारनाय सोदोबखौ, हौवा आरो हिन्जावनि गेजेराव गारलायनाय सोदोबखौहाय जोङो सानथावनो हायो, माबायदि रिजनावहाय, बेखौ नोंथांमोना आंनो कमेन्ट सेक्सनाव फोरमायबानो जाबाय दे। ओरैनोथ' एफा एनै गेंग्रें गुंग्रुङा बयनिबो गेजेराव जाखायो नङा होमबा। जोङो आलदा आलदा मानसि जिहेथु जोंनि गेजेरावहाय माने मिलायनाया थाखायो जाहैबाय, गोरोबनाय गोरोबैयाथ'। दा बेनि गेजेरावनो जोङो सोलिलांनांगौ जायो आरोना। दा बे रावबोथ' मानसिया पारफेक्ट थाया, जोङो सोमोन्दोखौसो, गावनि जे सोमोन्दो हौवा आरो हिन्जावनि गेजेरावहाय जे सोमोन्दो, बे सोमोन्दोखौसो जोङो पारफेक्ट खालामनानै लानांगौ जायो नङा होमबा। दा रायजोफोर होमबा दा कमेन्ट सेक्सनाव आङो बेखौनो रिकुवेस्ट खालामो, नोंथांमोना आंनो माने उइस खालामहरालासिनो बे जे सोंदों आङो, जेनेबा हौवा आरो हिन्जावनि गेजेराव संसार जानायाव देरसिन गोरोन्थिया मा, माने माब्रै माने मा होनो गारलायनायनि माबाखौहाय माने थांखिखौ लानो हायो, बेफोरबायदि बेखौहायसो आंनो नांगौ आरोना रायजोफोर नोंथांमोननिफ्राय नोजोरनिफ्रायहाय। ओमफ्रायहाय होमबा भिडिअखौ नायलांदो रायजोफोर। भिडिअआथ' गोलावबो जाबाय, नोंथांमोना सम लानानै भिडिअखौ नायलांबानो जाबाय दे रायजोफोर, नायलांबानो जाबाय। जुदि होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै।
खोमसे अननाय आरो नांबावगौ अख्रांसेखौ मोनना गोरलै गोसोआ नोंनि अनगा जेबोखौनो सानख'नो रोङा आखायाव नोंनि आखाय थाबोला हान्थिलांगोन लामा आखायाव नोंनि आखाय थाबोला हान्थिलांगोन लामा सना बिरग्लाबनाय नोंनि खानाया मौसुमि जाना बारो गोजा खाफालनि फोथाया बेलासि जाना फैयो सान्दुं अखा नेवसिनानै अननाया होयो साहारा नोंनि मेगना आंनो मानि होयो इसारा फुंनिफ्राय हरसिम नोंखौनो हास्थायो आखायाव नोंनि आखाय थाबोला हान्थिलांगोन लामा सना नोङो खेबसेल' बुंदो दैसा जाना बोहैगोन नोंनि बिखानि सेराव जायगाखौ लाहैगोन बाखि आरो मा नांगौ गासिबोथ' नोंनो मेगन मेसेबनानैबो नोंखौल'सो नुयो आं दङ नोंनि उनाव लांफादो जेराव नों थायो आखायाव नोंनि आखाय थाबोला हान्थिलांगोन लामा आखायाव नोंनि आखाय थाबोला हान्थिलांगोन लामा सना मानो नों सिरि सिरि खावना लाङो गोरबोखौ मानो सेराव नोंनि खोमायो गावखौ मानो नों मोथो मोथो खामग्लिहोयो गोरबोखौ मानो फेलें जायो हमथा हाया गावखौ माला लोगो मोनगोन माला नुनो मोनगोन सानै सानैनो थासै आंनो ना बेखेवनानै नायनो ना बिजिरनानै नायनो जोबथेना दोननाय अननाया गोजा रोदा रोदानि बोहैयो हां नोंनि रोजा रोजा जिउआव गोजोन बार जाना
लोगोसे नोंजों फैयोब्लाबो जेंना इशारा मेगनासो बुजिगोन मोननै जिउआ मोनसे जिउथारै जालांगोन मिजिंफोरा नोंजों मिजिंनि मोनो रिथि रिथाजों रैरुप महर लायो इशारा मेगनासो बुजिगोन मोननै जिउआ मोनसे जिउथारै जालांगोन महर लागोन थांनानै थासान्दियाव नोंखौनो अनबाय थागोन खाथियाव नोंनि थागोन अननायखौ नोंनो होगोन निजाना थागोन नों बुंदाना आंनिनो जाना थागोन जिउ थासान्दि नोंखौनो गनायलांगोन सिरि मोनो आङो नोंखौ लाना उन्दुलाङो आङो नोंखौ लाना सिमाङावबो नोंल' फैयो मोगथाङावबो नोंनिल' महर नुयो सना रायदाव फैयो नोंनि राव खोमायाव बिलिर फैयो नोङो खानाय बिलाइ सिरि सिरि होयो अननाय आंबो नोंखौनो सानो
खाथियाव नोंनि थागोन अननायखौ नोंनो होगोन नि जाना थागोन नों बुंदाना आंनिनो जाना थागोन जिउ थासान्दि आंखौनो सानफ्लाङो एखमब्ला आं नोंखौ लानानै गिखांनाय मोनो आंखौ नों नेवसिलांगोन बायदिसो मोनो बुङो नोङो मानो बिदि आंखौसो खामहोयो अननाय नोंनि आंनि बेसे मिलौहाब देंखोसो आखायाव आंनि आखाइ नोंनि हमनानै सुखु दुखु गासैखौबो बावनानै खालामगोन नोंखौ आंनि जिउनि नों बुंदाना आंनिनो जाना थागोन जिउ थासान्दि नोंखौनो गनायलांगोन नों बुंदाना आंनिनो जाना थागोन जिउ थासान्दि नोंखौनो गनायलांगोन दिनै आंनि गोसोआव जाखांफैदों सावगारि नोंखौ लोगो मोनजेननाय बै समनि जारिमिन आखाइ फांथे फांथेयै मिनिनाय नोंनि फाव लाजिस्लु मोखांजों रायदावनाय थारै बेसे गोजोन मोनो आंनि गोसो गोरबो गोसोखाङोब्ला नोंजों आंजों गारबोनाय बै समनि सावगारि गोसो बोयोब्ला मोगथां बादि सिमाङा फुङाव स्राङै नुजाबा रोखायै नुजाफैयो सोरनिबा महरा जेखियानो जाया बे सिमाङा समायना जेखियानो जाया बे सिमाङा समायना सिरि दामोन मेगना आंनि सोरगिदिङा जायो मैया मैया आंनि एसेबां गोजोननाय दंमोन थाखोमाना आंनि सोरगिदिङा जायो मैया मैया आंनि एसेबां गोजोननाय दंमोन थाखोमाना दामानि बोथोरा like the spring of love, oh yeah जेरैबो खिलिदों अननायनि
जेसेबांखि गावा सारन्थाय जेसेबांखि बारा बारहुंखा सिरि दामोन मेगना राजखुंगुर जाना फैबाय आंनि जिउआव नों गोरलै बिलाइ बादि खिलिबाय मिजिं गोदान लामा दिनै आंनि सिगाङाव हान्थिनो आं थामथिम नोंजों लोगोआव साजायो सिमांफोरखौ गाबगोनां नोंखौनो लानानै रोजे गोरबोनि थानसालियाव नों थागोन नोङोदि आंनि अरायनि दिनै जाफुंबाय आंनि सिमां थारैनो बे मोगथां जिउआव रंजानायजों उसिफावदों फोरमायस'हायै आंहा दिनै Thank you for being my life partner. आंनि सिमां थारैनो बे मोगथां जिउआव रंजानायजों उसिफावदों फोरमायस'हायै आंहा दिनै रेखा नोङो आंनि जिउनि जोबथा नोङो आंनि आखाइनि रेखा नोङो आंनि जिउनि जोबथा नोङो लुबैबायो सना आङो नोंनि सायखंजाना नोंजों थानो बैथा नोङो आंनि जिउनि बे जिउनि दिङाखौ जावलांनो आंनि आखाइनि रेखा नोङो आंनि जिउनि जोबथा नोङो
सना आरोबाव खाथिसिनाव बुंनांगौ गोबां बाथ्रा दङ नोंनि सिगाङाव फालिया दान्दिसे समबो नोंनिफ्राय जानगाराव थानो मावखांनाय मोनो बिखा नोंखौ दसे नुवाब्ला होगोना सना गोरबो बुंजासे अना नोंनो दरसि मोनो आङो हारसिं मोनो आङो हांथोनो मोनो आङो नों आंजों रायज्लायाब्लानो होगोन आं नोंनो अननाय हाजासे जिउआव सना गुबुनजों दा रायज्लायनो बिखाया गावो आंहा सैया सुखुआ मोनो गोसोखौ लोरबां मोनो दा रायज्लाय गुबुनजों नों गिखांनाय मोनो आंहा आंनि आखाइनि रेखा नोङो आंनि जिउनि जोबथा Hey,